जोङो दिनैहाय गिर्जानि गय गायनो नागिरदों न'खरसेयावहाय फांनै फांनै बेखौ जावख'नोसै जावख'ना लानोसै दा फांनै न'खरसेयाव फांनै फांनै आंनो नैबिसोरखौ जावख'नोसै बेजों गय बिफां हरनो हायैया फैसा 100 थाखा होनांगौनो गय बिफांनि दाम आं दा जावख'नोसै बेखौ नै जाबाय नै थांनोसै लेट्स गो सफैबाय नै दा गायनांसिगौ माखासेखौ नेगासिनो दं दाबो फैयाखै फैगोन बिसोरबो नै आंबो बाननानैसो रोगानांदों नै फांथाम फांब्रै गायजेनलाबाय नै हरै माखासे गायहैदों ओरैबो माखासे गायबाय नै जाहांबायानो मोजां गाय सावलुन बावलुना जायालै आयदै माथो उखो आमी मिडिया ना হয় दा हाबायानो नै एसेल'सै हाबायानो गैयाबाबो 50 गायनांसिगोन दा हाबाय हाजोब्बाय नै दा जोब्बाय क्लियार जोबजोब्बाय नैबे फांसेल'सै नै जोबजोब्बाय नै खामानि गनानै ओंखाम जाबाय नै अमा बेदर जहल जोङो ओंख्रि जहलानै Kaimon jubilini padahal luhnya engkau oंखाम संनायनि nama egrosuk udah nih jadi bungana geskan sana geskan kali dari rajin kemana mana tuh Lấy của là bên là khách đấy. Thơ này जानाया बेबो दालि जहलजों दाउ जहलजों नै ओंखाम गेफेजों औ होनलायबाय दाउसिना थैलायगोन ओंखाम गेफेया नै खुबैनांगौला नै